मानो जागोन? मानिखौबो जाजोबगोन आंनो। मानिखौबो ए ओमफ्राय जानो हायिखौ मा खालामगोन? जानो हायिखौ मानसिफोर लिंहरनोसै। ए सैमानो होगोन नों? सैमानो होनोसै, सैमा मावजिनो। दे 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 हरगारला। दे दे दे। ओमफ्राय नाया बेसेबां बोसोरनि बियो? इयो 5 बोसोरसोनिसो। ए 5 बोसोरसो नाया बेसेबांल'थार? औ बेयो बारा देरखाया इनिफ्राय। ए। बेसेबांल'खा बेयो देरनायानो। ओमफ्राय बेखौ मा ना होनो ओमफ्राय? मिथियाला। ए आया ना हमग्रायाबो बेखौ मिथिलाया होमबा? ना सल होनो, ना सल। ना सल। ए नोंथांमोना कमेन्टआव सोंहरलायदो बे ना सल नंगौना नङा। ए ना लाग्राया ना सल होनना बुंदों आरोना बेखौ। ओमफ्राय नङाबा नोंथांमोना बिथांखौ जावफिननो हागोन आरोना। ओमफ्राय दे बे मासेयालाय माना बियो? माथा गिदिर। माथा गिदिर। माबा नायानो माथा गिदिरसो ना मानो? ए बिदिजों जागोन बे माथा गिदिर ना। बेखौलाय मा ना होनो ओमफ्रायलाय? देरनाखै। ए ओमफ्राय नों बे फिसाखौ जागोन ना गिदिरखौ जागोन? आं फिसा जाया, आं गिदिरसो जायो। ए बा माथा गिदिरखौ जागोन आरो नों ने? अ स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामदो लोगोफोर। ओइ नेफा फिसासिन बे नाखौसो सिनायबाय आं। दे नेक्स्ट टाइम लोगो मोनफिनगोन आरो लोगोफोर।